बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 33थि थैनाय सानजों लोब्बा लाखिना बड'फानि मुसुखा बेखेवदों। रौनिखाता इउएन एकाडेमि फरायसालिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिया बरायगासिनो दं बुंदों एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। बड'फानि नेरसोन बड'फानि सान्थौ सानस्रिखौ फोथांनानै लाखिनो दिनै दाब दाब जायगानि बर'फ्रा जुजिलायदों। बड'फानि थैनाय सान आरो जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बिथांनि सान्थौखौ गोसारहोनायनि थांखिजों दाब दाब जायगानि बर'फ्रा बायदि मेहेरगोनां हाबाफारि लादों। बेबादिनो दिनैनि सानाव चिरां रुनिखाता इउएन एकाडेमि फरायसालियावबो बड'फानि सान्थौखौ फोथांनानै लाखिनायनि थांखिजों मेहेरगोनाङै बिथांनि थैनाय सान फालिनायनि गेजेरजों बिथांनि मुसुखाखौ बेखेवनानै होयो। एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया हाबाफारियाव बाहागो लानानै बड'फानि मुसुखाखौ बेखेवनानै होयो। दिनै बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 33थि थैनाय सान 1 तारिख मे जे साना बर'फोरनि मोनसे दुखुनि सान। 1990 मायथाइनि 1 मे अक्ट'खालि दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ रुजुननानै बर' माहारिनि रैखाथि आरो थामोन्थानि थाखाय मोनसे जांख्रिथायखौ दैदेनबाय थानाय समाव केन्सार बेरामाव गोग्लैनानै मुम्बाइनि टाटा मेम'रियेल हस्पिटालाव उपेन्द्रनाथ ब्रह्म बै समनि दुलाराय फरायसा आफादनि आफादगिरि जायखौ जोङो बड'फा होननानै बुङो बिथाङा रुंसारि जानो गोनां जादोंमोन आरो बै दिनखालि साफ्रोमबो बर' फिसाफोरा गाबख्रावजोबदोंमोन, दुखु मोनदोंमोन, रावबो मोदै गवा हसिया थानो हायाखैमोन। दा बेखायनो दिनैनि सानखौ दुलाराय फरायसा आफाद लोगोसे गुबुन गुबुन जोंनि दल आफाद बा जोंनि बर' फिसाफोरा बे थैनाय सानखौ फालिबोबाय थादों, देग्लायबो फालिदों। थिग बेबायदिनो दुलाराय फरायसा आफादाबो थुलुंगाफुरियाव बे हाबाफारिखौ मिरु क'क्राझार जिल्ला दहाय फालिदों आरो आङो दिनै नैबे बुब्लियाव रुनिखातायावनो थानाय इउएन एकाडेमि बे इउएन एकाडेमिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सानखौ फालिदों। लोगोसे फालिनायजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बेवहाय मुसुखा गायसननाय जादों आरो बे मुसुखाखौ दिनै बेखेवदों। बे हाबाफारियाव आङो बाहागो लानानै जोबोरैनो गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला दिनै बे इउएन एकाडेमिनि सान्थौ आरो सानस्रिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ फोथांनानै दोननाय माहारियारि बाद बर' बिजों आरो बर'नि सान्थौ आरो सानस्रि बेखौ फोथांनायजों लोगोसे गोजौ सोलोंथाइ होनायनि गेजेरजों माहारियाव जे जोंनि सुबुं सम्पद सोरजिनायनि मोनसे उद्देश्य आरो थांखिजों सोरजिजानाय बियो मोनसे एकाडेमि आरो बेखायनो दिनै बे अनुष्ठानखौ सालायग्रा मानगोनां सामलायगिरि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोना, फोरोंगिरि बिथांमोना, फरायसा बिथांमोना ज' जानानै बे इउएन एकाडेमिनि केम्पासाव बे स्टुडिअ'खौ गायसनदों। बेखौ आङो जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों आरो बिथांमोननो आङो साबायखरखौ बावदों। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर'नो सोरां होफैग्रा सासे दैदेनगिरि, बर'नो डाइरेक्सन होफैग्रा सासे दैदेनगिरि, माइलस्टोन होफैग्रा बिथाङा सासे दैदेनगिरि। दा दिनै बर'फोरा दिनै माबा मोनसे मोनदों बा बर'फोरा दिनै माबा मोनसे अबस्थायाव दंफैयो होनोबा बिथांमोननि दैदेननाय, बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रि, बिथांनि डाइरेक्सननि गेजेरजोंनो जोङो मोनफैनो हादों आरो इयुनाव गोबां जोंहा खामानि मावबावनो गोनां दङ बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ सिगाङाव दोननानै। दा बेखायनो गासै जोंनि बर' फिसाफोरजों लोगोसे गुबुनफोरनो जोङो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ जोङो बोरै मिथिहोनो हायो, बोरै मान होनो हायो, बोरै जोङो फेहेरनो हायो, बे थांखि आरो नोजोरजों दिनै गुबुन गुबुन अनुष्ठान प्रतिष्ठानफोरा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि स्टेचुखौ गायसनदों आरो बेबायदिनो दिनै रुनिखातायाव बे उपेन्द्र नेसनेल एकाडेमि रुनिखातानि सामलायगिरि बिथांमोना बे स्टेचुखौ दिनै बेवहाय बेखेवदों। थारैनो बेनि गेजेरजों जोंनि उन्दै उन्दै फरायसाफोर बा जोंनि समाजनि आरो जोंनि रायजो राजानि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमोन्दै मिथिनो थाखाय मोनसे खाबु जाबावगोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिखिनि रेप्लिका, जिखिनि मोनसे मुसुखा बा बिथांनि जिखिनि मोनसे माबायदिमोन बेखौ उन्दै उन्दै गथ'फोराबो एसे मिथिनाय बायदि बियो जोंनि थाखाय मोनसे सुजुग जाबाय आरो मान होनो थाखाय, सिबिनो थाखाय बेयो जोंनि मोनसे सुजुग जाबाय। दा बेखायनो आङो बेखिनि बाथ्राखौहाय गोजोननायजों सामलायगिरि बिथांमोननिसिम आङो साबायखर बावदों आरो दिनैनि समाव मोनसे खोथाखौ जोङो गोसोआव लानांगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिया दिनै खमायलांनायनि खोथा गैला, दिनै बारायगासिनो दङ। मानो होनोबा दिनै आसाम सरकाराबो बिथांनि जोनोम सानखौ दिनै फरायसा सान हिसाबै फालिदों आरो उपेन्द्र इउएन ट्रास्टनि गेजेरजों
मोनसे सल्जार अफ हिउमेनिटी एवार्ड बान्था होनाय जे हाबाफारि बेबो सोलिबाय थायो बोसोरफ्रामबो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन हाबाफारि बायदि मैया लानानै बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौ फेहेरनो थाखाय जोङो नाजाबाय थादों दा बेबायदिनो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिया अरलांगोन आरो इउएन एकाडेमि मोनसे फरायसालिनि गेजेरजों जेनेरेसन टु जेनेरेसन बेवहाय फरायसा जोङो मोन्दों आरो फरायसा ओंखारदों आरो बेबायदिनो बे फरायसालिनि गेजेरजों जोङो जेनेरेसननो जोङो होलांबाय थानो हागोन बिथांनि सान्थौ आरो सानस्रि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लेड इन लेड लिभ माने लिभ एन्ड लेड लिभ होननाय मोनसे सान्थौ आरो सानस्रिखौबो जोङो फेहेरलांनो हागोन होननानै आंनियाव मोनसे फोथायनाय दङ गोजोन्थों 1990 मायथाइनि 1 मे दिनैनि सानखालि जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म रुंसारि जादोंमोन दा बे साना बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव सान जुदिअ बिथाङा रुंसारि जादोंमोन बिथाङा जोंनि साफ्रोमबो बर' माहारिनि गेजेराव साफ्रोमबो बर' फिसानि गेजेराव गावनि जेनाखि भिजन मिशन बा मावथांखि बानबुंथि बेखौ जोङो साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गेजेराव बेगर फोनानै गालांदोंमोन आरो बेनिनो सुरुबै दिनै जोङो साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जोङो दावगालांनांगोन आरो खामानि मावनांगोन बिथांनि जेनाखि थांखि जेनाखि सिमां बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय दा गेरेमसा हारि दानांगौबा जोङो बिथांनि जेनाखि बानबुंथि बिथांनि जेनाखि दिन्थिनाय लामा जोङो बे दिन्थिनाय लामाजों साफ्रोमबो बर' फिसाया दावबायलांनांगोन बा हान्थिनांगोन अब्लासो जोङो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो हागोन दिनैनि बे इउएन एकाडेमियाबो मोनसे बिथांनिनो गेरेमसा हारि दानायनि मोनसे सिमांनिनो मोनसे बाहागो आरो बे इउएन एकाडेमियाव दिनै रुनिखातानि इउएन एकाडेमियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ गायसननानै बेखेवनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों जाहाथे जोंनि फरायसा फरायसुलि आरो फोरोंगिरि बिथांमोनहा गेटनिफ्राय हाबनाय लोगो लोगोनो जोंनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ नुनानै बिथांनि महरखौ नुनानै जाहाथे बिथांनि बुंलांनाय बोसोनफोर जाहाथे बिथांनि दिन्थिलांनाय लामाफोर बेफोरो जोंनि गोसोआव जोंनि खर' मेलेमाव रोखा रोखा नुजाफैयो बेखौनो थांखिनानै जोङो बिथांनि मुसुखाखौ गायसननाय जादों आरो बेखेवनाय जादों दा बेनोल' मोनसे उपाय बर' हारिया गोजौआव थांनांगौबा बर' हारिया हारि महरै थांनानै थानांगौबा बुहुमाव गोसारनांगौबा जोङो बिथांनि दिन्थिनाय लामाजों थाबायथारनांगोन जोंनि रुनिखाता इउएन एकाडेमियाव गिदिर लानाय जाबाय दा बेवहाय जोंनि बे केम्पासावनो उपेन्द्रनाथ ब्रह्म जायखौ बर'नि बिफा होननानै बुङो बिनि जेनाखि मुसुखा बेखौ बेखेवनाय हाबाफारि बेवहायखौ लानाय जादों आरो बे हाबाफारियाव जों लेंहरनाय बायदियै नुजाफैनो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी सार आरो लोगोसे बे हाबाफारियावनो गोबां जोंनि जायगानि एबसुनि केन्द्र आन्सलिक एबसुनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिथांमोनहा नुजाफैदों आरो लोगोसे बे हाबाफारियावनो लेंहरनाय बायदि जोंनि जायगानि मोनसे ससाइटि बरबिलि डेभेलपमेन्ट ससाइटिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनहाबो बाहागो लाफैनो हादों आरो बेवहायनो बाहागो लाफैबावनो हादों जे जोंनि ओनसोलनि खाथि खाला जायगानि इन्टेलेक्सुयेल बिथांमोनहा आरो बेवहाय जोथोनगिरि बिमा बिफा बे फरायसालियाव फोरोंग्रा फोरोंगिरिफोर फरायसाफोरनि मानगोनां गारजेन बिथांमोनहाबो बाहागो लाफैदों आरो बेहाय फरायग्रा साफ्रोमबो फरायसुलि बिथांमोनहाबो बाहागो लाफैदों जोबोद गोजोननाय मोन्दों साफ्रोमबो स्टाफा बाहागो लादों दा जोङो बेखौ दिनै बेखेवनानै बे अन्थाइ खाम्फा एबा मुसुखाखौ बेखेवनानै जों गोजोननाय मोन्दों गोजोननाय मोननाया बेनो जे जोङो जेलानाखि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेलानाखि जोङो जोनोम सान ओमफ्राय बिदिनो रुंसारि सान बै समफ्राव आरो बिनि जेनाखि फट' मुसुखा बेखौसो जोङो माने बसायनानै दोननानै साजायनानै जोङो बेहाय बिबार माला बावनाय बेखौ मान होनाय हाबाफारिखौ जोङो लानाय जायोमोन साफ्रोमबो स्टाफ आरो फोरोंगिरि आरो जायगानि बिथांमोनखौ लेंहरनानै आरो फरायसाफोरखौ दा दिनै जोङो बिराद गोजोननाय मोन्दों जे बेवहायनो मोनसे जोंनि केम्पासावनो बेहाय गिदिर मोनसे मुसुखा बिथांनि बा बड'फानि जे मुसुखा बेखौ जों बेहाय मोननानै जों बेवहाय गोसो बायदियै दा जोङो बिनि हाबाफारिफोरखौ लानो हासिगोन आरो बिनि गेजेरजों जों मिन्थिहोनो हासिगोन जे फरायसा फरायसुलिफोरखौ बियो सोरमोन होमबा दायो माने फरायबाय थानाय गथ'फ्रा माने मिन्थिया बेयो मा
दा बेखौ नुनाय लोगो लोगो बिनि माबाजों जोङो बुंनो हासिगोन जे बे ओरैबायदि बर'नि थाखाय हाबा मावलांदों मा खामानि मावलांदों जाथिनि थाखाय बोरैहाय मावबोनानै दिनै बिसिम सौफैखो बे गासैखौबो माने मोनसे एग्जाम्पल बायदि जोङो बेखौ लानानैनो जोङो बेखौ दिन्थिनो हासिगोन आरो दा बेनि थाखायनो आङो फरायसालिनि जानानै दिनै बे हाबाफारिखौ मावफुंना होनो थाखाय जोंनि बे इउएन एकाडेमिखौ सामलायगिरि मानो गोनां चेयारमेन काम डाइरेक्टर डक्टर सांग्राम ब्रह्म सार आरो बे फरायसालिखौ फसंनाय साफ्रोमबो मेनेजिं मेम्बार्स साफ्रोमखौबो आङो फरायसालिनि जानानै साबायखर आरो गोजोननायखौ होदों आरो दिनैनिफ्राय जोङो बेखौ जोथोनै लाखिनानै मोजाङै जाहाथे माने दोनबाय थानो हायो मोनसे एग्जाम्पल बायदि दा बेखिनिखौनो बुंनानै आं बेयावनो दोनबाय गोजोन्थों। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय गुबुन गुबुन डिप्ल'मा इन्जिनियारिं डिजाइनार आरो पिएचडि डिग्रिफोरनि थाखाय क'क्राझार सिआइटिआव एडमिसननि अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसेयै बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्रि खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेसनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिसननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव पिएचडिनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेसनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।